Hello guys, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो हेपि दिवाली फुजानि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नै जोंहा थारा बाथिसो गावदों। गैया नै साजायनायफ्राबो ओरैनो माबाल' हालायनि बायदि जोंब्लाव माब्लाव नङा, फैसा गैया नालाय ओंखायनो। थारा बाथि सावनायाबो नै खामनोनो जोबोद गोबाव गोबाव नांलायगौ। थारा बाथियाबो जि ससेल'। गथ'आ ओमफ्राय नै जेवारिखौ खोमोरबाय थारा बाथि सावनाया। थारा बाथियानो नायलाय जि ससे थथाल'। ओमफ्राय नै जोङो दा सासे लोगोखौ दोनलांनो नागिरदों। बमा लायनायानो जोबोद मोनाबोलायबाय नालाय ओंखायनो बेबो थांनो गियो, जोंखौ दोनलांनो लिंलांबाय। ओमफ्राय नै जों लामासिम लाइट सुनानै हरबाय। बमाखौबो गैया ओरैनो एथम बमाल' लाबोदों। थारा बाथि ओमफ्राय गैलाबो। नै ओमफ्राय गथ'आ माबा सावगासिनोमोन। नै साजायनाया बेल' जेबो गैया। ससेल' ओरैनो मोजां नुनायनि। होलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा। नै बेब्र'सिगोन दे। 1, 2, 3, go! नै जि मोजां। बाय। ओमफ्राय नै जोंना नानिया बमा गावनायखौ खारदैनानै नोगोद गाबबायब्रा। जा गाबखादों गथ'आ। नै जाबाय। केमेरामेना नै बमा गावखांबाय, मोनाबाय उन्दुनोसै। ओमफ्राय जेवारिखौ एसेहाय थाव होनानै सावना फैफिनदों, उन्दुनोसै नालाय बेखायनो। टाइमाबो जाबाय दायो नै एसे खेबगासिनो, फटकबो खेबदों, भिडिअ'बो खालामदों। भिडिअ खालामनायानो बांसिन आरो। फैबाय ओमफ्राय दा उन्दुनोसै न'आव। दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।